Hello friends, गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोबावनि उनाव दिनैहाय गुरब्ला सान्द्रि नङा संग्राय मोखांजों नुजाफैबाय आरोना नोंथांमोनहा बादावनाङा दे आं नुजानायखौ माखासे ओरैबायदि कमेन्ट हरदोंमोन जे आब' नों मानो भिडिअ लाबोला तो खोन्थाना होदो नों मानि थाखाय भिडिअ लाबोआखैमोन माखासे आङो मोनसे नों भिडिअ लाबोदो आं रोंला दे होमबा दे नोंनो खोन्थादो नोंसोर आं खोन्थाया आं मोनसे खोन्थादो जाबाय दे आं जेबो बुंला खोन्था जेबो बुंनाङो दे खोन्थादो आं मानि थाखाय भिडिअ लाबाखै तो माखासे कमेन्ट गोबां हरदोंमोन मानि थाखाय भिडिअ लाबाखै बेनिया माने ओरैबायदि प्रब्लेम जादोंमोन प्रब्लेमानो बुंनांसिगोन एसे माने भिडिअ लानायनि थाखाय एसे प्रब्लेम मानो होनोब्ला माखासे मेकआपनि कर्स लादोंमोन नालाय डाइरेक्ट थोंजों खोन्थाखाबाय आं आरो बियो भिडिअबो लाखादोंमोन आरो सिगाङावहा आं बांद्राय लायाखै आरोना एसे भिडिअ लादोंमोन माने बिना क्लासानो फुंनि 10टानिफ्राय ना 10टानिफ्राय मोना 6टासिम जायो भिडिअ लानोबो सम मोना बिदिनो आरो 16 डेजनिमोन आरोना कर्सआ मेकआप ब्राइडल नामा ब्राइडनो आरो दाखालिबो मिउजिक भिडिअ ओंखारनायावबो बेनो खालामदोंमोन जायफ्रा नायाखै थांना नायबा जाबाय ना मा बुङो SM अफिशियल औ डिसक्रिपसनाव होना दोनगोन लिंकखौ अफिशियल भिडिअखौ नोंथाङा चेक आउट खालामबानो जाबाय बेनो होदों आरो मोनसे वेस्ट बेंगलाव मोनसे वेडिं शुट दंमोन बेयावबो माने मेकआप लादों खिन्थु भिडिअ लानाय जायाखै जोङो आं माने फट'ग्राफ आरो वेडिंबो फोरजों भिडिअ लादोंमोन ब्लग लानाय जायाखै ना तो बेनि थाखायनो बेहा माने भिडिअ माने ब्लग लानो हायैनि रिजना जाहैबाय बेनो कि बेहा मेकआप कर्स लादोंमोन बेनि थाखायनो बेयो भिडिअ ब्लग लानो हायाखै आरोना सिगांबो आं लाखायाखैमोन माने बानायानो बिराद देरसिन जाहैदों तो बेनोसै जिखियानो जादोंला ओमफ्राय दा जोंहा माने आलासि मैयाबो फैना थांबाय ओमफ्राय माने दिनै फैगोन माने दहाय फन हरखाबाय आरोना औ दिनै जोंहानावनो लान्च खालामथोंसै ना मा बुङो आरो बिदि माने फैबाय थानायबो जायाना बिसोरो ओंखायनो जेनेबा फैबाय जेला खाथियाव फैबाय जेला फैखादो जोंनावहाय बिदि आरोना ओमफ्राय लेंहरनाय जाबाय आरो फैगोनबो सोर फैगोन नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ थेवबो आरो थाम्बनेल टाइटेल नायनाय भिडिअ नायनायनिया चेनेला नोंथांमोना जानायदों बेनो हा दिबिका ब्रह्म आं फंसेबो रायलायनो मोना गावआनो दहाय बुंबाय हा दे नोंनो बुंदो होननानै बुंबाय ओमफ्राय आं दा बुंबाला आं केमेरा जानाय लोगो लोगो आं अके नों बेनिखायनो नों बुंनांलाब्रा र' आं बुंगोन ना नों मानो टेन्सन लादों नोङो ओरै खालामबानो जाबाय आं बुंनायनिखौ नोङो एसे बेखौ हरबानो जाबाय आंनो माहाय मिथिबाय आरो आंखौबो नोङो बायना लाबोनांगोन ना बिदि बुंनायनि नङा होमबा एक्सट्रानि जायगायाव 50 थाखाबाबो जागोन दे जेबो नङा जोबोर हामबाय आरोना हामदोंना मा आंथ' मिथिला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय जिखियानो जादोंला ओमफ्राय दा आलासि फैगौ नोंथांमोनाबो खोन्थिनोसै शेयार खालामसै ओमफ्राय दा दिनै जानायाथ' मा बुंबावनो नोंसोर संदोंमोनलै मामोन बुंलाय गय मुजा नों खिफिदों खालि खिफिनाय गय मुजा खावदों खोमा ओइलाय गय बावदों दे बुंदो दे मा दं आइटेमा दाना हेसो खोमा खेबसेनो दा खेबसेनो नायदो जानायाव अके बिदिबाबो जायो दे दा जानायाव नायबानो जाबाय ना मा दं आइटेमा खिन्थु बांद्राय नङा आरोना जास्ट स्लाइटलि आइटेमा आं फिसा रायलायहांबानो गाव रायलायना होयो आं लाला दानदो दाना र' खोनासं मा बुंनो नागिरदोंमोन आं बावगारलायबायलै र' बावगारबाय आङो थ' जिखिनि जादों गाइस आलासि फैबाय नायबाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा जोबोद गोबावनि उनाव नुजाफैबाय बादावनाङा दे आंनि मोखांखौ नायनानै दागो दंबावोसो आंना जोंहा आब'नि फिसाजो गुरिया खुसेरना होदों लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै जुदि फैदोंबा साबसक्राइब खालाम चेनेलखौ ना बिदि आरो गोजोननाय थागोन आरो माने ओरैबायदि आरोना नोंथांमोना नायोब्ला बेबो माने थाब माने भिडिअखौ लाबोनो गोसो जागोन आरोना ओमफ्राय नायथाराबा मा जायो मिथिना गोसो जाना बेनो लाबोनो नोंथांमोनथ' बुजिखायो जाना दे नायदो आलासिफोरखौ दे होमब्ला ना आफरनिफ्राय जागायबाय डाइरेक्ट नै ग्रोबनो आलासिफोरा नैलाय दा नै आलासिफोराथ' दा लाजिखाया ना केमेरायाव ओंखारनो ओके दे बरिया गांसेल' जायो नामा दे
दे लासै लासै बरियानो मजानो जादों मिथिबाय हो ना मा बुङो ये होदो होदो लगाव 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 ओ YouTube चेनेलनि ओनारखौनो खिथियाखै आङो मेनखौनो नैलाय नङाबा दाहाय आंदों दा दरमा दानजागोन आङो औ नंगौथ' सेलारि दानजागोन आं बेखौ खिथियाबाथाय ओंखायनो खिथनांगौ जायो दे जाबाय दा अके दे होमबा आलासिफोरा जादों न' मोजानो आरो बेखौ जाहोबावनोसै नागिरबावदों नोङो ना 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 बेखौ जाहोनाय माने WWE आवसो गेलेग्रा जागोन बेयो जारला जागोन लाजिखाया लाजिनायालाय रावबो लाजिखाया लाजियो लाजिबा माबायदि मोनो देलाय बुंलाय हा ना लाजिबा माबायदि मोनमारो हसा बुंलाय गन्थङा मेवना मेवा आं लाजिबा थाबायनो रोङासै डेन्जारलै गाब्र'लाबाय प्लेन जागाबाबो सौदावलाबायनो नागिरो आच्छा लाजिब्ला जारला जागोन र' आं केमेराखौ बांद्राय गोबाव लाबाय थाला गाइस मानो होनब्ला बेनोथ' माने केमेरा बिदि अन थाबाय थाबानो माने डायलगानो जोबनाय नङा रावनाबो नङा होमबा औ बेनिखायनो केमेरामेन मोदलाला खानै सौबाय नुखायो दा हिनजाव खना बुजानाय बायदि नुखायो दा जाबायलै माजे माजे दरमाबो दानजायो बियोलाय दानजायोथ' आङो माजे माजे दरमा दाखालि आंखौ 700 थाखा दरमा दानदों बियो केमेरा एसे मावनायलाय मिथिबायना बेयावनो दानना होबाय ब्लगावथ' एसेबाबो मावखायोना बेयावनो दानदों जारला जागोनलै दे बिदिब्ला आलासिफोरा जय हो अके ओमफ्राय थांसै नामा आलासिया तो गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो इन खालामसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय मा खालामो ओमफ्राय जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दिनैसो नायजेनदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोननाय थागोन थ' बेनोसै दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबै लोगो मोनगोन आसा खालामबाय दिनैखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड बाय बाय